खुलुमबाय गासै खौरां नायगिरिफोरखौ बरायबाय लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन होननानै आं आसा खालामबाय। बिसायख'थि जोबनाय लोगो लोगोनो फिन बांदों कमार्शियेल संग्रा गेसनि बेसेना। 1 मेनिफ्राय खेबसेयैनो 993 रां बांदों कमार्शियेल गेस सिलिन्डारनि बेसेना। 5 किल'ग्रामनि कमार्शियेल सिलिन्डारावबो 261 राङै बांनायखौ नुनो मोन्दों। नाथाय न'आव बाहायनाय गेस सिलिन्डारनि बेसेना आथिखालाव बांथ'वाखै। एरैहाय जौनि बेसेनाबो गोबां बांनायखौ नुनो मोन्दों। बिसायख'थि बायनाय लोगो लोगोनो जौनि बेसेनखौबो बांनाय नुनो मोन्दों। सरासनस्रा सुबुंफोरा दुखु मोननाय फोरमायदों। लोगोसे बिसायख'थि बायनायनि उनावनो बेबायदि मुवा बेसादफोरनि बेसेन बांनायनि सायाव सरासनस्रा सुबुंफोरा सोंथि दैखांदों। चीन हादरा ससियेल मिडिया इनफ्लुएन्सारफोरखौ दबथायनो थाखाय मोनसे गोदान आयेन पास खालामदों होनना मिथिनो मोननाय जादों। जायनि थाखाय मुलि, आयेन, सोलोंथाय आरो रांखान्थि बायदि सेन्सिटिभ आयदानि सायाव आयदा फोसावनायनि सिगां बिसोरहा फालांगियारि रोंग'थि जेरै मुलुगसोलोंसालिनि डिग्रीखौ फोरमान खालामनो नांगोन होननानै फोसावदों। बे आयेननि सिङाव सोमोन्दो गोनां सोलोंथायारि फोरमान बिलाइ गैयालासे गोहोम खोख्लैग्राफोर जाय बैफोर आयदाफोरनि सोमोन्दै पस्ट खालामबाय थायो बैसोर सुबुंफोरा 1 लाख रांसिम जुरिमानाखौ होनो गोनां जागोन। फकिराग्राम नामाफारायाव सारन्थाइ गावनायनि जाहोनाव 2 सुबुंनि जिउ खहा आरो 3 सुबुङा गोब्राबै जोखोम जादों होनना खौरां मोननाय जादों। सारन्थाइ गावनायनि जाहोनाव गंसे नखरनिनो 2 सोद्रोमाफोरा जिउ गोमायो आरो 3 सुबुङा गोब्राबै जोखोम जायो। एरैहाय मासे मोसौआबो जिउ खोमानो गोनां जादों। आबाद फोथाराव खामानि मावबाय थानाय समावनो बे दुखुनांथाव जाथाया सुक्रुबारखालि सानजौफु समाव सोमजियो। जिउ गोमानाय सुबुंफोरखौ शाहिद आली फारमानिक आरो सिराजुल हक होनना सिनायथिनाय जादों। जोखोम जानाय सुबुंफोरखौ दतमा देहा फाहामसालियाव फाहामथायनि थाखाय थिसननाय जादों होननानैबो मिथिनो मोननाय जादों। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बेलायाव जों खौसे। बड'फानि आदर्शखौ लानानैनो बयहाबो थांखि दङ। बे बाथ्राखौ बुंदों बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारी बिथाङा। थांनाय सानखालि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 36थि थैनाय सानमोन आरो बे थैनाय सानाव बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारी बिथाङा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मांखरसालियाव नुजाथि हैदोंमोन। बिथांजों लोगोसे बिटिसिनि गोबां मावफुं सोद्रोमाफोर, दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म ट्रास्टनि जुथायै बानजायनायाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थैनाय सानखौ बिथांनि जोनोम जायगा दतमानि सिङाव थानाय बरागारि गामिनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मांखरसालियाव बिबार बावनाय हाबाफारिखौ लानाय जादोंमोन। बे हाबाफारियाव बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारीजों लोगोसे लेङाइ गाहाय रिहन दैमारी, एमपि रोनगोरा नार्जारी, दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि खोरोमदाव औवारी आरो बिटिसिनि गोबां मावफुं सोद्रोमा एमएलए बिथांमोनहाबो बाहागो लानायखौ नुनो मोन्दोंमोन। बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारीया बेवहाय बाहागो लानानै माखासे जर'खा बिबुंथि होदोंमोन। उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बेलायाव जों खौसे। बड'फानि आदर्शखौ लानानैनो बयहाबो थांखि दङ। बर' माहारिखौ गेरेमसा हारि दानायनि बर' माहारिखौ गेरेमसा हारि दानांगौ होननानैनो जोंखौ फोरोंबोदों आरो दैदेनबोदोंमोन। बे आदर्श आरो मोन्थोरजोंनो बयबो खौसे हाबाफारि मावबोगासिनो दङ होनना बिथाङा बिबुंथि होदों। बे सानखालिनो कक्राझार सहरनि सोनाब फारसे गौरां दैसा बारनानै सान्थामारियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव बिपिएफ राजखान्थि हान्जानि 94थि CWC जथुमा खुंफुंनाय जादोंमोन। हाबाफारियाव बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारीनि दैदेननायाव आफादगिरि सावराय मेलजों लोगोसे फैगौ 4 मे अक्ट'आव बिधान सभा बिसायख'थिनि भट साननाया जागोन बायदि बायदि आयदानि सायाव गुवारै सावरायनाय जादोंमोन। बे हाबाफारियावनो बिसायख'थियाव होनाय रादाय बायदियै हाग्रामा महिलारी बिथाङा HSLC आरो HS आनजादाव एमाइल साबजेक्टआव 100 जौखोन्दो नाम्बार मोननाय फरायसाफोरनो 3 लाख रांखौ थाबैनो होसिगोन होननाबो फोसावदों। बरगी बान्दोनि साखाथियाव थानाय नर्मदा दैमायाव मोनसे गिख्रंथाव जाब्रबथायनि जाहोनाव मोनसे दावबायारि क्रुज नावआ हरखाबै बारहुंखानि समाव बेलथायलाङो जायनि जाउनाव माखासे सुबुंफोरा जिउ खोमानो गोनां जायो होनना खौरां मोननाय जादों। खौरां मोननाय बायदिब्ला सा 29 दावबायारिफोरखौ लानानै थांनाय बे नावआ बृहस्पतिबारखालि बेलासियाव गोख्रों बार बारनायजों बेलथायलाङो। थाबैनो रैखाथि हाबाफारिखौ जागायनाय जायो जायनि जाहोनाव दासिमाव सा 9 सुबुंफोरनि गोथै सह'खौ बोखांनो हानाय जादों आरो सा 24 दावबायारिफोरखौ बासायनाय जादों।
नाथाय दासिमबो सा 9 दावबायारिफोरा गोमाना दं होनना खौरां मोननाय जादों। बे जाथायनि बिखा खामथाव बुब्लियावनो रैखाथि होगिरिफोरा सासे बिमानि जिउ जोबजासिम गावनि 4 बोसोर बैसोनि फिसाज्लानि गोथै सह'खौ गोबाना लानाय थासारियाव बोखांनो मोननाय जादों। रैखाथि होगिरिफोरा बे नुथायखौ नुनो मोननानै गोबां दुखु मोननाय फोरमायदों। बे सुबुंफोरा दिल्लीनिमोन होनना मिथिनो मोनदों। जाब्रबथायाव बिफा आरो फिसाजोआ जिउ रैखा मोनदोंब्लाबो बिमा आरो उन्दै फिसाज्लाया दुखुनांथावै जिउ खोमानो गोनां जादों होनना मिथिनो मोनदों। बे जाथाया दावबायारिफोरनि गोसोआव गिखांनाय थासारिखौ सोमजिहोदों।